दाबनै जायगायाव ओरैबायदि दुखुनांथावनि खौरां जाबाय लोगोफोर दुखुनांथावबो दुखुनांथाव डाबल दुखुनांथाव थिनि गुन दुखुनांथाव आरोना नैबे भइस रेकर्डिंखौ खोनासंनानै लागो हेल' आदा औ बे दाख्लै नोंदि मोनसे भिडिअ होदोंमोन ना इउटुबाव बै आदै संगखौ जोङो 40,000 फैसा लानानै 40,000ल' फैसा लानानै जोङो हस्पिटालाव लांनो थांदोंमोन ना ओमफ्राय दा डक्टरा होनदों आरोना 1.5 लाखसो बायदि थांगोन होनना बुंदों ओमफ्राय जोंनियावथ' 40,000ल' दं नालाय ओमफ्राय दा 40,000ल' हानाय नङा होननानै जोङो मानसिखौ लाबोफिननाय जादों बिदिबा अपारेसन खालामनाय जायाखिसै अपारेसनखौ खालामथ'नाय जायासै उनावहाय फैसा जाबा खालामसै होननानै जोङो थाथ'नाय जाबाय आरो फैसायानो दिहुननायनि जेबो राहाबो गैला नालाय बे 40,000जों जों हानाय नङा होननानै लाबोफिननाय जाबाय डक्टराथ' होनदों सिगांनि उसुबिदा जाथ'नाय नङा नोंसोरो उनावहायबाबो लाबोनो हागोन होनना बुंदों आरो खिन्थु मानसिखौ लाबोथारनांगोन होनदों आरो राहायाथ' दा न'खरावथ' जेबो राहा गैखाला ओमफ्राय दा बिनि गेजेरावनो मोनसे दुखुनांथाव जाबावबाय माबा जेनेबा माने ओरैबायदि जादों आरो ना आङो सासे मानसि आरो बे फन खालामहरदों बेखौ आं ट्रुकलाराव नायदोंमोन बिनि नामा रिदोम बर' ओंखारदों ट्रुकलाराव बिसोरो 13 जन मोनसे ग्रुप दङ जों एनजिअ मोनसे ग्रुप दङ जोङो बिदिनो आबादफोरबो मावो जोंहा क'क्राझाराव माखासे बाक्सायाव माखासे जों गासै गोबां लोगोफोर दङ जों दा 13 जन ग्रुपआ नोंसिनाव फैसा डनेसन खालामनो थांगासिनो दं होनना बुंदों आरो माने फैसा होफैनो होननानै फैसा होफैगोन आरो बे बेमारिखौ नायनो फैसा फैगोन दाना बिदि होननानै बिसोरो गावसिनि आखायाव दा जोंनि आखायाव 96,000 फैसा दङ होनना बुंदों आरो बिसोरो दा जोङो थांगासिनो जों दाख्लैनिफ्राय जों कालेक्सन खालामलायनानै दा जोंनाव बिदि जाबाय जों नोंसिनाव बेखौ जों दिनै हैगोन एसे मोना लांनोबो हागौ होनना बुंदों आरो ओमफ्राय बिदि होनबाय नालाय हाब बिदिबाथ' मोजां जागोन सानबाय आङो ओमफ्राय फैबानो जाबाय जायखिया आंबो थांगोन दे थाब फैबानो जाबाय होनना बुंबाय आङो ओमफ्राय दे जों थांगासिनोखा जों ओंखारगासिनोखा जों ओरै कन्टेक्ट खालामजोबखाबाय जों दा थांगोन होनना बुंबाय ओमफ्राय दाना उनावहाय होनबाय आरो बिसोरो जोंनाव फैसायाथ' दा जोंनि आखायावसो दङ बै क'क्राझारनि ग्रुपआव फैसाया गैया होनना बुंबाय आरो बिसोरो फैसाखौ जोंनो दाख्लैनो डनेट खालामहरजोबखाबाय जोंनियाव एकाउन्टाव सोना हरजोबखाबाय दा जोङो आखायाव फैसा गैला जाबाय आरो बिसोरो ओमफ्राय नोङो फंबाया गाज्रि मोनाबा नोङो 3,000 फैसा सोना हरनांसिगोन थाव सोना फैनो बिसोरनि थाखाय होनना बुंबाय आरो ओमफ्राय आं बुंबाय आरो फैसाखौथ' नोंसिनिखौ सोना हरदों नामा आंनावबो दा फैसा सोनायानो गैया होनना बुंहरबाय आङो माने जोंनावबो दा फैसाया आखायाव केस थाखासो दङ एकाउन्टाव फैसा गैया गुगोल पेबो गैया जोंनाव बेखायनो नों माबा खालामनो हरदो होनना बुंहरबाय ओमफ्राय नों सोना हरदों ना माथो लास्टआव आङो बिदि बुंबाय थाबाय नालाय ओमफ्राय आंबो सानबाय फैसासो होफैखागोनबालाय माथो दा मोनफिनखागोनबालाय सिन्था खालामनाङा होनलायलायबाय नालाय ओमफ्राय आं फैसा 2,000 बिसोर 3,000 नियाव आं 2,000 सोना हरनाय जादों आरो फैसा 2,000 सोना हरबाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो होनलायलायबाय सिन्था खालामनाङा फंबाय दा मोनफिनगोन होनहरबावदोंमोन आरो ओमफ्राय उनावहायथ' गैया फैसाया हाबखांनायनि उनावहाय फनानो गैया हमासै ओमफ्राय उनावहाय लास्टआवहाय फनानो नांहैला आरो बेबायदि जादों ओमफ्राय नोंदि फैसा सोना हरदों बे एकाउन्टआ मा नाम ओंखारदों बे माबाया बे एकाउन्टनि नामा सन्जिब नार्जारि ओंखारदों स्क्रिनशट दं नोंनाव स्क्रिनशट दङ स्क्रिनशट दङ ओमफ्राय फन नाम्बाराबो दं नोंनाव फन नाम्बारबो दङ जायखिजाया आदाया दा बेखौ इउटुबाव होना होबानो जाबाय जेन उनाव मानसिफ्रा बेबायदि जाबावा आरो आङो स्क्रिनशटखौ हरगासिनो दङ फन नाम्बारखौबो हरगासिनो दङ आदाया इउटुबावल' होना हो जेन उननि मानसिफ्रा बेबायदि जाया आरो बिथांनि थाखाय माबा मोनसे राहा जायो खोमा दे बेखिनियानो होगोन आं दे ओमफ्राय बेजों लोगोसे उनावहाय फैसा माबाफोर बिला बायला दाहरलाबाय गोदान नाम्बाराव एसे साजेसन लाहरबो माने बहुद फैसा बर'जों बर' आं बिदि जानाय नङा बिदि सानदोंमोन आरो थारमाने हेल' दाखालि फंबाय जों नोंखौ लेंहरलायनानै भिडिअ खालामनाया ओमफ्राय दा सासे मानसिया ओरैबायदि माबा फन हरदोंमोन आरो जोंनाव फन हरनानै ओमफ्राय बियो बिदिनो बै बेमारिनि गार्जेनजोंबो रायज्लायनो बिनायखाय होबाय आङो होनानै ओमफ्राय बिदिनो न' रुम मोननायनि हैगोन ओमफ्राय डाक्टार ट्रिटमेन्टखौबो जों भर्ति खालामना होबोगोन ओमफ्राय केस थाखा एसे होबोगोन होननानै बुंहरदोंमोन आरो ओमफ्राय जोङो
थांगासिनो जोङो 9 जन बा 8 जनसो जालांगोन बिदि होनहरलायदोंमोन आरो गाव। ओमफ्राय जोंबो एसे एनै साहा पानि खरसा खालामलायनानै दोनबाय, मिस्थि एरि बायनानै दोनबाय। ओमफ्राय गैया नेबाय थाबाय फैयासै। ओमफ्राय बेमारिनि न'खराबो गोजोननाय मोनदोंमोन आरो बेफोरबायदि बुंहरनायखाय। ओमफ्राय रायलायबाय। माने गावसोरनो डक्टरनाव लांनो होननानै ओंखारबोदोंमोन आरो जेनेबा बिसोरो। औ ओमफ्राय न' रुम मोननैनि होबोगोन बिदि होनलायलायदोंमोन आरो। ओमफ्राय बे फन नाम्बारा दं? फन नाम्बाराथ' दङ दा। बेसेबांथो जेनेबा? र' आं नागिरनो दे। 8453916963। ओमफ्राय फैसा बिहरदोंमोन नामा बिसोरो नोंसोरनिफ्राय? फैसाखौथ' बुंहराखै, जायखिया एसे साहा पानि खरसा खालामनानै दोन, माबा खालामनानै दोन होननानै बुंदों आरो। जेनेबा बेमारिनि न'खराव नङाबाबो दस्रा न'खराव बेलेगनाव। ओमफ्राय रावनोबो दा खिथा, रावखौबो खबर दाहो दालें बिदि होनदों आरो। ओमफ्राय जोंबो बिदि होननायखाय रावखौबो लिङाखैबो, खबरबो होआखै जोङो। जायखिया जों खरसाखौ खालामनानै दोनदोंमोन आरो। जास्ट बिदिल' माबानानैहाय फैसाफोर बिहरब्ला सोना हरनो नाङा दे, मानो होनबा बिबायदि थगायलाबायनाय जाग्रा ओंखारदों नालाय बहुदनो। थारमाने बेबायदिनो सोरनिबा माबा न'खराव प्रब्लेम जानाय मानाय भिडिअ होनायफोरनोथ' कन्टेक्ट नाम्बार होनाङोना। दा बेखौ सुला लानानै बुहुद फैसा जाग्रा ओंखारदों आरो थगायनानै। बिनिखायनो गोदाव सोराव फैसाफोर बिहरोबा सोलाबायना हरनो नाङा आरो। दा नोंथांमोनानो निस्सय खोनाखाबाय, ओरैबायदि दुखु खस्थ' गोलैनाय मानसिखौबो ओरैबायदि थगायनानै जायो। दा बयबो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे जायबा बे खामानिखौ मावदों, आङो गुरैयै खावलायहरगोन, प्लिज ब्रादारमोन बेफोरबायदि दाखालाम। मानो होनना बुङोब्ला बिसोरो बुहुद दुखु आरोना। बेबायदिनो थाखा फैसा थोयैनि थाखायनो गावनि बेबायदिनो अपारेसनखौबो खालामनो हायाखै। ओरैबायदि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै बेफोरबायदि डक्टरनिफ्राय गिदिंनानै फैफिननो गोनां जादों। नाथाय बेफोरबायदि खालामनाया ओरैबायदि अयनाय जादों। दा बेनिखायनो आङो गुरै खावलायहरदों, ब्रादारमोन जायबा बे खामानिखौहाय खालामदों, प्लिज अननानै दाखालाम। मानो होनना बुङोब्ला जाय न'खराव दुखु जाजायो बिसो मिथियो। जेनेबा नोंसिनि न'खराव नोंनि हिन्जाव, नोंनि फिसा फिसौ एबा नोंनि बिमा बिफा जाजायोब्ला नों गोसोआव बेसे दुखु मोनगौमोन। दा बेनिखायनो आङो गुरैयै खावलायहरदों, ब्रादारमोन प्लिज बेफोरबायदि दाखालामनानै दाहो। आरो सेकेन्ड बार नेक्स्ट टाइम गुबुनखौ बेफोरबायदि दाखालाम। मानो होनना बुङोब्ला पापनि फिथाइया गोबाव जोरा दै। आं गुरैयै खावलायहरदों, बयबो मावनानै जा, आथिं आखाइ दङ, हायोब्ला नों अनसुंथाइ हर। बेफोरबायदि मालायखौ अयनाय खालामनो नाङा। जोङो मानसि हिसाबै जों बेसेबां जोरनानै थागोन संसाराव। नोङो सानसे बोरायलांगोन बुरैलांगोन, एबा नोङो हथात नोंनि जिबनाव माबा मोनसे खैफोदबो जानो हागौ बेफोरबायदि पापनि फिथाइखौ नोङो रुजुनबाय थायोब्ला। बिनिखायनो मालायनि मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानै गाबनानै मालायनाव थाइसे थाइनै डनेसन बिनाय, गावनि बेमारखौ सोखाजानो एबा दाहायनो गाबगु खुगु मालायनाव मेगनाव मोदै खुगायाव खुदै लानानैहाय डनेट बिनाय थाखाखौहाय बेफोरबायदि लुथिनो दासान। दा आं गुरै खावलायहरदों। ओमफ्राय बेजों लोगोसे फैबाय थानाय माखासे बेफोरबायदि माबा मोनसे समयसाफोरनि थाखाय भिडिअ होनो गोनां जायो, कन्टेक्ट नाम्बारखौ होनो गोनां जायो। दा बेफोरबायदि कल खालामनानैहाय गोदै बुंहरोब्ला मालाबाबो बेफोरबायदि थाखा फैसाफोरखौहाय सोनानै दाहर। आङो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंबाय। ओमफ्राय जायबा बे खामानिखौ मावदों, अननानै आं गुरैयै खावलायखाबाय, प्लिज बेफोरबायदि दाखालाम ब्रादार। नेक्स्ट टाइम आङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय आंनि चेनेलजोंहाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों गोसोफ्राव कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बाय बाय।